खुलुमबाय गिबि गिबियावनो बयखौबो आं जेबि क्रिएशन इउटुब चेनेलनिफ्राय बरायना लाबाय। जों दिनै नायगोन जे माबोरैहाय गुबुननि इउटुब चेनेलनि मान्थलि इनकामखौ जोङो नायनो हायो। मोनसे वेबसाइट दङ, बे वेबसाइटनि मुङानो जाबाय socialblade.com। फै जों दानिया नायनोसै। गिबियावनो गुगोलाव थांनांगोन, गुगोलाव थांनानै नों लिरनांगोन ससियेल ब्लेड होननानै लिर। ससियेल ब्लेड होनबाथाय नैबे मोनसे फैगोन ससियेल ब्लेड, नैबे socialblade.com। बेयाव नोङो क्लिक बानायना होदो। क्लिक बानायना होखांबाथाय बिदि इन्टारफेस मोनसे फैगोन। बिदि इन्टारफेस फैबाथाय नैबे सार्च मोनगोन मोनसे, बेयाव नोङो जाय इउटुब चेनेलनि मान्थलि आर्निं इनकामखौ नायगोन बेखौ लिरना हो। जोङो नायनि बर'निनो रिया ब्रह्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि मान्थलि आर्निं इनकामखौ नायनि जोङो। सार्च बानायना हो। बिदि सार्च बानायबाथाय बिदि फैगोन। बेयाव रिया प्रडाक्शननि जि इउटुब चेनेल दं, रिया प्रडाक्शन नामाव बिदि इउटुब चेनेल फैगोन। नैबे रिया आरबि फिल्म प्रडाक्शन, रिया ब्रह्म प्रडाक्शन, बे बर'नि जोंनिया रिया प्रडाक्शन। नैबे मोनसे दंबायो, बे सोरनि मिथिया। जों नायनि नैबे रिया ब्रह्म प्रडाक्शन बर'नि इउटुब चेनेल, बेखौ नायनि जोङो। बिदि फैगोन आरोना। बिदि फैबाथाय नोङो मा खालामनांगोन, नैजों दङ राइट साइडखिजा सेलेक्ट चेनेल दङ। बेयाव सेलेक्ट चेनेलाव जों गिबियावनो मा दङ, रिया फिल्म प्रडाक्शनखौ नायनो नालाय, नायगोन थाखाय जोङो सेलेक्ट चेनेलाव क्लिक बानायना हो। सेलेक्ट चेनेलाव क्लिक बानायना होनाय लोगो लोगो जोङो इदि फैगोन आरो इदि इन्टारफेस फैगोन। बेयाव मा दङ, रिया प्रडाक्शनाव फैबाय जोंनिया। होमबाथाय बिथांमोना गासै 11टा भिडिअ आपल'ड बानायदो। गासै माबायानो दङ 11 आपल'ड बानायदो भिडिअ। साबस्क्राइबारा बेसे 32,303। गासै भिडिअ भिउआ नैबे एसे ओंखारदो, गासै भिडिअ भिउ। उनाव बिसोरनो बेसे ग्रेडआव दं बेखौ जोङो नायनो हायो। बिसोरनि बेसे ग्रेड, नैबे टटेल ग्रेडआ बेसे बि। गासै माखौ नायनाय जोङो, इउजार सामारि दङ, फिउचार प्रजेक्सन दङ, डिटेल्स इन्डास्ट्रि दङ, फिउचार बक्स दङ, सिमिलार चेनेल दङ, इउजार भिडिअस दङ, लाइभ साबस्क्राइबार काउन्ट दङ। गासै जोङो गासैखौबो नायनो हायो बेयाव। बिसोरनि बे इउटुब चेनेला दा बेसे रेंकआव दङ, नैबे ग्रेड टटेल ग्रेडआ बेसे बिआव दङ बिसोरनि मान्थलि आर्निं इनकामा बेसे, इस्टिमेटेड मान्थलि आर्निं इनकामा $309 5K नि गेजेराव जायो आरो। बे बारायलाय खमायलाय जायो, एखे थाबाय थाया। बे जाबाय भिडिअ नायनायनि सायाव बा भिउ जानायनि सायाव डिपेन्ड जायो। फ्लाक्चुएसन जाबाय थायो, खमायलाय बारायलाय। इस्टिमेटेड इयारलि आर्निंआ जाबाय $3.7K बेसे $59.4K सिम जायो। बेबायदिनो आरो मान्थलि सामारिखौ नैबे गाहायाव मोनो। नैबे मान्थलि सामारि, बिसोरनि बेसेबां भिउ जादों बेखौ जोङो मोनो। बेसेबां सानसेयाव बेसेबां भिडिअ जादों, इस्टिमेटेड आर्निंआ बेसे, नैबिदि डेटजों सानसे डेटनि गेजेरजों डेट होयै ओंखारबाय थायो। नैबे 2018 जुलाइ मान्थनि 5 जुलाइआव बिसोरना बेसे जादों, नैबे $9 बेसे $1.46 गेजेराव जागोन आरो। बिदि ओंखारो। अब्ला जोङो हमनानै 3092 5K मान्थलि इनकामा आर्निं आरोना। अब्ला जोंनि इण्डियान रुपियाव बेसेबां जायो बेखौ नायनि जोङो। साप'ज जोङो बिनि गेजेराव जायो नालाय 2K बा 3K खौनो लानि जोङो। 3K इण्डियान रुपियाव जोङो 3K डलार इण्डियान रुपि मा जायो, बेसे जायो जोङो नैबिदि ओंखारदों होनबाथाय $1 इकुवेल टु मोनसे मुंजु रोजा अजुर लाख 2 लाख 2 लाख बेसे 6,000 2,06,000 ओंखारो इण्डियान रुपियाव। एसेसो जायो आरो जोङो
साप'ज एसेसो जायो होनना हमना ला बा इनि खमबो जानो हागौ। बे जाबाय बिसोरनि नैबे भिउनि सायाव सोनारगोन। बेयो बारायलाय खमायलाय जाबाय थायो इस्टिमेटेड मान्थलि आर्निं इनकामा। बेबायदिनो जोङो गुबुननि इउटुब चेनेलनि मान्थलि इनकामखौ जोङो नायनो हायो आरो। साप'ज जों हमना ला गुबुन मोनसे इउटुब चेनेल नायबावनि जोङो सोरनि अनसु ब्रह्म मोनसे फट'ग्राफार दङ अनसु आदा। बिनि जोङो इउटुब मान्थलि आर्निं इनकामखौ नायनि सार्च बानायनो नैबे फैबाय अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएसन। बिनि जोङो गासै मान्थलि इनकामखौ नायनि जोङो आर्निं इनकामखौ बेसे जायो बिनिया। बियो गासै टटेल भिडिअ 13 आपल'ड बानायबाय। साबसक्राइबारा बेसे 8460 नै बिदि फैबाय। बिनिया 2017 नि 20 जुलाइआव क्रिएटेड जादों आरो 17 आव जादों, बोसोरसे जाबाय। बिनिया ग्रेड टटेल ग्रेडआ बि आव दङ, बि माइनास जाना दङ। बिनि मान्थलि आर्निं इनकामा बेसे जायो $1.01 बेसे 1.k डलारसिम जायो आरो। अब्ला बिनियाबो नैबेयाव दङ मान्थलि सामारिया दङ 2018 नि मान्थलि सामारि दङ 2018 नि जुलाइ मान्थनि भिउआ दङ आरो नैबे बिदिनो जोङो नायनो हायो। बिनिखौ जों साप'ज 1K होनना हमना लानो जोङो साप'ज बेसे 1K बा 1K खौनो होनना हमना लानो जोङो। बिनि बेसे जायो जों नायनि 1K इन्डियान रुपियाव 1K इन इन्डियान रुपि बेसे जायो नैबे 68,000 जायो आरो 60,685 नि गेजेराव जायो। बिनि खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ आरो ना। बिदि जोङो नायनो हायो। बिदिनो जोङो नायनो हायो आरो गुबुननि इउटुब चेनेलनि मान्थलि इनकामखौ जोङो नायनो हायो। बेनोमोन। थेंक्स। नायनानै मोजां मोनदोंबा लाइक बानाय, कमेन्ट बानाय आरो शेयार बानाय। थेंक इउ।